তাই নাই দंनाय যত তাকো তাই বুকুক संग खा हमया फारो जों तिनि आरो प्रेस मीट खायमानि उद्देश्य का अबनो बुसकां 24 तारिख 2023 जों अरबो राजभवन अभियान खायनानि थांगि दंगो जों अरबो आस्ताबल मैदानाव जों 11टाव जों अर कुथुमलायनाय 11टानि बिसिङाव कुथुमलायनाय 11टावनो जों अरनि सुरु खालायनाय आस्ताबलनि सिमि जों रेलि खायनाय राजभवनाव थानाय जों आरो राज्यपालनो आरो जों मेमोरेन्डाम होनाय आं नंनि बिसिंथि अबनो कबंगानि मुसुंगो चिनि TWF चिनि 12टा डिस्ट्रिक्ट दंगो पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट चिनि 44टा ब्लॉक दंगो चिनि बुकुक संनो अबनो कबकनाय चिनि डिस्ट्रिक्ट ताइ ब्लॉक न नरक जतनो फाइनानि रेडी इंलाइजा नरक फाइलाइदि नरक काहाम क्रेंखाय गारि कालाइदि गारि वासो लुट ओभारलुट टाखलाइदि गारि वो नरक अनेक बरक रक्सावो गारि वो 30 जना 35 जना खा कानानि हिनाय आसो के लुट टाखलाइदि कारण गांकाय जों अर जाहाते गारि न जों उनकोयातै गारि न जों देराया तै खलाय दुखुमाया तैखाय जों मा फाइलायनाय नरंगो असुबिदा होननाय गारि कालायथानि नरक सुस्त तंथंआबो नायो नरक काहाम क्रेंखाय फाइलाइदि अबचिनि आंदोलन अबंका चिनि जे डिमांड लंग टाइम नि डिमांड अ डिमांड नरक साविनो जतन फाइना बागे खाथन लायजा हाइफानो नरक काहाम क्रेंखाय फाइलाइदि ताइ नरक ब्लॉक बुसुक फाइना हिन तंनाय नरक फाइलाइदि काहाम क्रें खलाय डिस्ट्रिक्ट नरक डिस्ट्रिक्ट जतनिनो रेस्पॉन्सिबिलिटी दंगो डिस्ट्रिक्ट नरक ब्लॉक न सादि ब्लॉक नंनिबो रेस्पॉन्सिबिलिटी दंगो जों अरबो कुनो अर चिनि वॉलंटियर्स दंगला नरक न खरकसा नरक न जतन वॉलंटियर्स नाय नरक जतन गाइड कंट्रोल खाय नरक सिस्टेमेटिक बाबे मा फाइलायनाय नरक जतन कंट्रोल खालायदि निजिनो निजि तामहंकाय जों बुमा रक जतन पीसफुली बाबे जों अरबो रैली खालायनाय ताइ राज्यपालने अर थानाय नरक पारानि हयते हिंकाते नरक 9टानि सिमनो रेडिंनाय 9टानि सिमि रेडिं दिनाय जाहाते नरक और 11टानि बिसिङाव आस्ताबल मैदानाव फाइनायनि जों लगी 11टा टामखैनो जों और रैली आरम्भ खायरिनाय और रैली जों स्लोगाननि बिसिंथि खलाय जों रि थानाय ताइ कायसा हंके नंखानि कबं नारगो नरक जतन फ्लैग तै फाइबायदि ताइ ट्रेडिशनल ड्रेस कान फाइबायदि ट्रेडिशनल ड्रेस कानैनाय जों और आस्ताबल मैदाननि सिमि स्लोगान बाय रैली खायनाय जों आगरतलानो जों कापिरि मारिनाय तान हिमालय चिनि और लंग टाइमनि चिनि जे डिमांड कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय चालू खालाय जाखनानि बागैनो जों चिनो अ डिमांड तैनो चिनि DSF रो चिनो और TISF रो अन्नान्य विंग्स रो और कक बरक रोमान स्क्रिप्ट न तैनाय जतन आंदोलन खालायगा जों बुमारक वाइसा धीर गोलैलायै जोंबो अब खालायनाम बागैनो जों स्टेप नाहारो जों तिप्रामथा बुबाग्रानि जे लीडरशिप जों तिप्रामथानि विंग्स TWF जोंबो अबनो धीर गोलैनो जों जाहाते बुरै अब बुमानि कक बाय जे रोमान स्क्रिप्ट न खालायरिनानि बागैनो जों अब मा चाइतकनाय अ आंदोलन खा चिनि नेक्स्ट जेनेरेशन बागै अ आंदोलन खा चिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट नि बागै अब जों जाहाते परिजातनानि इंथन आबोनि बागैनो जों अब बुमा अंगै ताबु आगोगो फैमानि जरावो जत्त बुमा आगरतलानि बुरै बुकुक संनोबो कबकनाय नरबो नंखर लायनाय जों अ आंदोलन सक्सेस मा खालायनाय जों पीसफुली बाबे रैली खाय थांगैनाय और राजभवन जदि आरो जों राजभवन जों 5 जना हाबैनाय 5 जना हाबै आकय जों और गवर्नर मालाय आकय जों बनक जों चिनि रिक्वेस्ट दंनाय जाहाते चिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय दतिनो अब साकलाय रिनानि इंथुन चालू खालायनानि इंथुन अब चिनि डिमांड दंनाय हामबाय परमिशन का माने गवर्नर ना लागे गवर्नर जों ऑलरेडी जों सिटी रहका पुलिस प्रशासन और थाना रग जों ऑलरेडी रिपे बेखा अब तो जों बखरग तै बुन पाइखा सेलेक्शन जों किरि लाब गरै जों आंदोलन खालायनाय न जोंनो परमिशन दारि दं जों आबो नायनानि कुन दरकार गरै हायजि जों खालायनाय जों आस्ताबल मैदानाव जों 24 तारिखआव जों आरो जों बुथुमलायनाय आस्ताबल जों बुमा अंगै बुरै पीसफुली बाबे जों आरो थांगै जों मेमोरेन्डाम लिरनाय
आरो जुदि जोंनो कासु काहंकाय आरो जुदि जोंनो आरो जोंनो बादारि काहंकाय आपनि उलटा मंनो आप तो साइमिया जों खालायनाय ना खर'खौसो अब अब जों टारगेट थिरिमे हायची बुरी रकमखा आंदोलन हंकाय नर जतन नको नर मीडिया रक नरते काहंकाय सिउ ताम जनसभा ताम उठान सभा ताम बाजार सभा जे कोनो सभा हंकाय बुरी रक मंग कुपलुं ट्रेडिशनल ड्रेस कानिनाय ताबु बो अमहायनो बुरी रक ताबु आंदोलन खायना थांतानि बुरी कुपलुं नाय हायची जों कासुय मांगला हायपानो जों रां पैसा करिनि बागै किचा लिमिट न उंनाय रां पैसा नांगले गारि गुरा फायनानि काहंकाय आबनि बागै नायसे जों किचा खसरनाय तो फानो अब लिमिट करिबा बुसु बबांनो अब आप्रुनो नंनाय हायची Tidak biasa berdoa di sekarang kerajaan nungguinnya itu sesuatu kaya naik naik. Abo long hak atau yang itu itu bisa dorong. जों आबनो कासिम साका चिनि लंग टाइम ने अब डिमान्ड अम हायके लंग टाइम जों सानलाय थाइमानि जुट आमल जुब समिति न हयते अ आंदोलन खलाय फेमेनि रेनाय मानाय हिनाय रमानि करे मानमानि करे जों अब अनेक ठकक जाखा हायची जों हिंकांकाय जों दै चावै बसलायखौ जाक ताक दूध जाना फानो जों किरिखा हायची रेनाय हिंसा फानो जों बिश्वास जायाखौ पुइतो खालायमायाखौ मकलबाय नङा नांनाय खुनजबाय खोनानानै नांनाय जों बवाया थां नायग्राना जोंनो मकलबाय बायथां जों खुनजबाय जोंनो बायथां सातो रेनाय हिनि साका हंगांकाय जों आपको खा कसमना माबो आबो हमके खा कसम गला जे समय दिकेलारो आपरो से खा कसमनाय दिकेलार रियासाक पर्यन्त चीन आंदोलन जारी दंनाय जों राजभवन से जों अब जों ता अभियान खलायनानै थाङि दङ ओलखाय जुदि रिया रिना हिनि रिया प्रो गमहाय आंदोलन उंनो आप्रुनो बरक सिनाय हाय हामबाय जत मीडिया रखनो जत नरनो हामबाय ताई नाय दंनाय जत ताको ताई बुकुक संग खा हंगिया पारो जों तिनि आरो प्रेस मीट खायमानि उद्देश्य का अबनो बुसकां 24 तारिख 2023 जों और राजभवन अभियान खायनानि थांगि दंगो